Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन होम रेमेडि भिडिअ जे होम रेमेडिया जागोन उदै सानाय बिनि थाखाय आरोखि उदै सानायनि थाखाय आङो माने मोननैसो होम रेमेडि खिन्थानो नागिरदों जे होम रेमेडिखौ आङो माने बाहायबाय थानानै माने प्रुफ मोननाय आरोखि बेखौसो आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आरो जोंनावथ' ओरैनो माने बयनावबो उदै सानाय बेथ' माने मा होनो जाबाय थाखायोआनो उदै सानाय बेफोरो दा बेनिनो आरोखि उदै सानाय समावहाय जोङो माने मुलि जेनेबा मुलि जानायनि अनगायै माने न'आवनो बानायनानै जानो हानाय मुलि आरोखि दा आं बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानो सानदों होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर दायो आङो नैबे बिलाइजोंनो बानायगोन बे बिलाइफ्राथ' माने बयनिबो न'आवनो थाखायो मानो होनबा हाग्रा बेसो नालाय बियो न'नि उसुंफ्रावनो थालाबायो बिदिया ओमफ्राय बारिफ्रावबो थायो आरो बियो जोंनि न' उसुङावनो दंलाबायो नै रज'लाबायोबो सिर'थिथा खायफाया मिन्थिखायोबो जानांगौ खिन्थु ओमफ्राय खायफाया मिन्थियाबो जानांगौ खोन्थाबाय आङो बिनि नामखौ सिर'थिथा होनो आङो ओरैनो बिलाइ गांनैल' लागोन गांनैयानो थोयो नै गांनै लाबाय आङो बे गांनैयानो थोगोन एसे सुनानै लाखानोसै हाद्रि हुद्रि नांलाबायोना दाथ' गोजां बोथोराव बिराद हाद्रि जाबाय ओंखायनो एसे सुनानै लाबाय आरो मोजाङै बेनिफ्राय आङो नै बेबायदि माने काप फिसायावहाय आदा ससे माने ससेसिम दै लाबाय आरो दा बेवहायो नैबे दा आङो गांनै बिलाइ खानानै लानाय सिर'थिथा बिलाइखौ आङो सिफ्लेनोसै एकदम सिफ्लेथारनांगौ आरो बांद्राय गेब्लेजोबाबाबो जायो बेबायदि जाबाय ओमफ्राय दायो आङो बेखौहाय बेवहाय दैयावहाय माने दसे सोमनानै दोनसै आरो बेबायदि सोमनानै दोनसै आङो माने बे बिलाइनि सिर'थिथानि माने रसआ बिदैया माने दैयावहाय माने गग्रोयो आरो रसा ओंखारग्रोयो बिनि थाखायनो आङो दसे दोनथ'नोसै ओमफ्रायो बेखौ नोंथांमोना ओमफ्राय बेखौहाय बेबायदि सोमनानै दोनथ'नोसै आङो ओमफ्राय नै लोगोफोर जाबाय बेबायदि बाराद्राय माने कालारबो जाया आरो बेबायदिनो इसे गोथांब्रोम बेबायदि ओंखारो आरो बे जाबाय आं बेखौ इसे लोंनोसै बेनिफ्राय फ्रिजआवहाय दोननोसै आरोखि ओरैबायदि गोखाथार ओमफ्राय बेखौहाय माने उदै खालि टाइमावहाय लोंनो हायोबा साबसिन आरो ओमफ्राय दाथ' बेलासिबायना थेवबो लोंनोसै आरो आङो बेलासियावबाबो जेबो नङा लोंनो हायो खिन्थु उदै खालि टाइमावहाय साबसिन लोंनो आरो माने खामानिसिन होयो बे दायो आङो बेखौ फ्रिजआवहाय दोनसै ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो बेवहाय दै गुसु लाबाय आधा गिलास आरोखि बेवहाय आङो माने हालदै होसिगोन आरो हालदै लाबाय नै सामससे लाद्रायासै आधा सामस लाबाय आंनावहाय माने हालदै गोथां गैयामोन नालाय बेखायनो आङो हालदै गोरान देनाय पाउडार बेखौनो लाबाय आरो आङो हालदै गोथांबा साबसिन जायो दा बेखौ आङो
माबायावहाय मा होनो दैयावहाय गलायनोसै आरो दा बेखौहाय मिक्स खालामसै मिक्स खालामबाय नै आङो बेखौ आङो दसे थानानैहाय सरनोसै आरो आङो ओमफ्राय गंसे गिलास लाबाय बेयाव साखनि लाबाय ओमफ्राय बेखौहाय माने सरनोसै आरो दा बेखौ होनबा नोंथांमोना लोंनो हासिगोन बेबो उदै सानाय बेबायदिनो उदै ख्रेब ख्रेब साबाय थायोना एखमबा समावहाय बेफोराव बेखौहाय लोंबा माने मोजां मोनो आरोखि उदैखौ सागानाय मोनो आंबो बेबायदिनो माने सम सम लोंबाय थानाय जायो उदैफोर साबा माबा आं बांद्राय मुलिफोरबो जादलाबायनाय जाया आरो मुलिफ्रा बांद्राय जाजाबायबो थाया नालाय बेखायनो आं बेफोरखौहायनो बानायनानै लोङो आरो बेफोर गासिखौबो माने आंनि बिखुनजोआनो खोन्थानाय ओमफ्राय आंबो ट्राइ खालामनायबाय माबाय ओमफ्रायो हामनाय मोनदों आरोखि जेला जायो होमबा आं बानायनानै लोङो होमबा आं माने प्रुफ मोनदों आरोखि बेनो आरो ओमफ्राय आं जेखौ माने आंनाव जे जादों माने आं जेखौ जानानै माने मोजां मोनदों आं बेखौसो नोंथांमोननो माने खिन्थादों आरो ना नों लोंनो लोंदो बाबा ओमफ्राय लोगोफोर बेखौबो माने उन्दैफोरनोबो एसे एसे होनो हागोन आरोखि ओमफ्राय जुदि सोरबाफोर लोंनो एसे बोरैबाफोर मोनोबा माने बेयावबो संख्रि एसे होनानैहाय लोंनो हायो ओमफ्राय बिनिफ्रायथ' ओरैनोथ' फात गाजा ओमफ्राय सुमफ्राम बिजौ बेफोरखौबो माने जाबाथाय माने उदै सानायफ्रा खारो बेबायदि होनो आरोखि ओमफ्राय आङो बेफोरखौहाय माने फात गाजा सुमफ्रामनि बिजौ बिसोरखौ आं बाहायफेरनाय जायाखै आं बांसिनानो नैबे मोननै आं दा नोंथांमोननो जा शेयार खालामदों बेखौ बाहायबाय थानाय जायो ओंखायनो आङो बेफोरखौ जानानै माने प्रुफ मोननायखायसो आं नोंथांमोननो खोन्थाखादों आरोखि नङाबाथ' आंबो माने खिथानांगौमोन ना जेबो प्रुफ गैयालासिनो आंबो खिथानाय नङामोन औ ओमफ्राय आं जे प्रुफ मोनदों आंबो बेखौसो नोंथांमोननो खिथादों आरो ओमफ्राय ओरैनोथ' हालदै ओमफ्राय बेफोरबायदि माने सिर'थिथा बिफांफोर बेफोरथ' माने न'आवनो थालाला जोबखायो आरो सिर'थिथायाबो न'नि उसुंफ्रावनो आरो बारिफ्रावनो मोनखायो बेबो माने हाग्रा मुलिसो आरोना हाग्रायानो ओमफ्राय दा बेनोसै ओरैनोथ' मुलिफ्राबोथ' जाजाबाय थाखायाना नोंथांमोनाबो जुदि माने माब्लाबा समावहाय ट्राइ खालामनोबा ट्राइ खालामनो हागोन बिराद मोजां देहानि थाखाय आरो उन्दैफोरनि थाखायबो बिराद मोजां उन्दैफोरनावथ' बिराद क्रिमि जायो गोदै गोदै जानाय मानायनि थाखाय ना दा ओमफ्राय बेयावबो माने बे सिर'थिथाखौहाय माने आं दा जेरैबायदि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदोंमोन बेबायदि खालामनानै सामससेफोर बा सामसनैफोर बेबायदि दौनो हागोन आरो माने बिसोरथ' आरो गोखाखौ बारा हाया नालाय ओंखायनो संख्रिखौ इसे होनानै बिदैखौहाय माने लोंहोबानो जाबाय आरो बेनो